सासे टीचार आरो स्टुडेन्ट्सफोरनि गेजेराव रिलेशन एबा सोमोन्दोआ बेसेबां गोरा जानो हायो नोंथांमोननो दिनै आं स्टोरी मोनसेनि गेजेरजों एग्जाम्पल हिसाबै खोन्थानो थांगासिनो दं। सासे हिन्जाव मानसि मैथमेटिक्स टीचारनि रियेल स्टोरी जायनि स्टोरीखौ खोनाबा नोंथाङाबो मोदै गनो हागौ। बिथाङा केराला स्टेटनि मल्लपुरम होननाय जायगानि। सानसेखालि नैबे टीचारखौ गावनि स्कुलनि बारग' स्टुडेन्ट सासेया रेलवे स्टेशन खाथियाव बिबायनाय नुदोंमोन जाहैबाय। गिबियावनो नैबे स्टुडेन्टआ नुनाय लोगो लोगो सिनायनो हायाखैमोन, नाथाय नैबे स्टुडेन्टआ गावनि आगोलनि स्कुलनि टीचार नंगौना नङा बेखौ क्लियार खालामनो थाखाय खाथियाव थांनानै नायहैदोंमोन जाहैबाय। दा बिदिनो स्टुडेन्टआ बिदि नायनानै सोंनायाव मोनसे रिप्लाइ होनायसै जाहैबाय जे दिनै गावनि फिसाला आरो फिसाजो जायखिजाया फिसाफोरा बिखौ गारनानै थांबाय ओरै होननानै खोन्थादों जाहैबाय। आरो बुंबावोदि गावनि फिसाफोरा दिनै बबेयाव मा खालामना दं बा बबेयाव थायो बेफोरखौ जेबो खौरां मोनाखै ओरै होननानै बिथाङा स्टुडेन्टनो खोथायो जाहैबाय। दा बेबायदि दुखुनांथाव बाथ्राखौ खोनानानै गावनि टीचारखौ नैबे स्टुडेन्टआ न'आव लांनानै मोजाङै ड्रेस गानहोनानै मोजां जानायनि जामु होनानै न'आव साननैसो लाखिदोंमोन। दा नैबे स्टुडेन्टआ गावनि न'आव नैबे टीचारखौ साननैसो लाखिनानै गावनि आगोलनि क्लासमेट्सफोरखौ कन्टेक्ट खालामनानै नैबे टीचारनि फिउचार प्लेनिं एबा थानायनि जानायनि जा जगार खालामनानै होयो। दा बेफोरबायदि रियेल स्टोरीखौ नुनानै जोङो मोनसे ओरैबायदि साननानै लानो हायो जे नोंथाङा खस्थ' खालामनानै जा गियानखौ होबोदोंमोन बिनि फिथाइखौ मोनफिनगोन।